स' नोंथांमोननिसिम आं गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। आसा खालामो बयबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ। स' दिनैनि मिउजिक भिडिअनि आपडेटआ जादों आदा। बे मिउजिक भिडिअनि सोमोन्दै जों सावरायगोन। बे मिउजिक भिडिअखौ आपल'ड होबाय MN फिल्म प्रडाक्शनाव। जाय नोंथांमोना नायाखै नोंथांमोना बे भिडिअखौ थांनानै नायहैनो हागोन। बे भिडिअ दायो 47K नि बांसिन भिउ जानानै दङ। बे भिडिअखौ डाइरेक्सन खालामदों बिग्राय बसुमतारी। नोंथांमोना बे भिडिअ नुनो मोनगोन केस्ट महरै बिजु बसुमतारी, बिग्राय बसुमतारी आरो रन्जित नार्जारी। आरो बे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों लैथोमा मिनिबाला नार्जारी बिथांमोना। स' जाय नोंथांमोना भिडिअखौ नायाखै नोंथांमोना नायहैनो हागोन। स' दिनैनि भिडिअखौ एसेनोसै। आरो जाय नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदान नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामलांब्लानो जाबाय। आं नोंथांमोननो बिदिनो बे बड' प्रडाक्ट इउटुब चेनेलाव गोदान भिडिअ लानानै फैगोन। स' गोजोन्थों।